मानसिखौ हमना लांबाय ओमफ्राय बिफां बागान दं मोनसे बेहाय लांनानै बिसोरो बेखौ बुथारहैबाय। मा बुंदों बुथारनाया जाहैबाय बिसोरो मानसिखौ दांख्लाबदों सुख्लाबदों आरो लोगोसे बिगुरखौ हादों जाहैबाय। बे बिगुरखौ ओरै हाखावनानै संख्रि सोदोंनो, संख्रि महनसे ना फाल्लासे बिदि लांदों जाहैबाय। ओमफ्राय संख्रिखौ सारना होजोबदों। अब्लाबो बे दायनाया थैयाखैमोननो। ओमफ्राय दायनाया मा बुंदोंनो जोबथायाव, आंनि ताबिज दं मोनसे, बे ताबिजखौ बख', बे ताबिजखौ बख'बा आं थैया होननानै बुंदों दायनाया। जोंहानि आइखौ रायखांबाय, जिया बाबाखौ रायखांबाय, आंखौ रायखांबाय, बायदि बायदि खोथा कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो दायना दंमारा गैमारा आरो दायनाया बेसेबां सैथो, दायनानि माखासे काहानि जाथायफोरखौ जों मिथिगोन बा सावरायगोन। मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन दायना हमनाय। गसाइगाव ओनसोलनि मजाथि गामियाव सासे न'खरसेनि हौवा हिन्जाव बिसि फिसायखौ दायनानै सन्देह खालामनानै बुदोंमोन, रायजोफोरा बुदोंमोन आरो फुजारिया हमदोंमोन, मन्दिराव लांदोंमोन जाहैबाय। दा बेनिहाय भिडिअ बानायनायाव गोबां जोंनि बर' सुबुंफ्रानो दायना दङ, गोबां सुबुंफ्रानो दायना दङ होननानै बुंगासिनो दङ। सोरबा बुंदों आंनि फंबायखौ रायदों, आंनि आइखौ रायदों, आंनि बाबाखौ रायदों, डाक्टरा नायबाबो हामाखै, अजा नायनायावसो हामदों। गोबां बायदि बायदि कमेन्ट दङ आरोना। ओमफ्राय आरो माखासेया बुंदों फुजारियानो बेखौ होख्लायनांगौ, माने फुजारियानो खोन्थाग्राबा फुजारिखौनो साजा होनांगौ होनना बुंदों। आरो बेहाय गोबां मानसिफ्रानो बुंदों दायना दङ, 100% दायना दं होननानै बुंहरगासिनो दङ। गोबां कमेन्ट दङ आरोना। ओमफ्राय माखासे आंखौ गाज्रि मोनदों, नोंथाङा गामियाव थानायबासो मिथिगौमोन। आं गामियावनो थाखायो, गामियावनो आं एफा गोबाव देरना फैबाय नै। दासो आं खामानिनि थाखाय बेहाय थाफैनांदों नोगोराव, गामियाव खामानि गैयैखाय, बेनिखायनो आङो बेहाय खामानि मावफैदों। जोंबो मिथिगौ दायनानि काहानि। दा आं बेखौनो बुंनो सानगासिनो दङ, दायनानि काहानि मोननै मोनथामखौनो मिथिगौ आङो। जों गामिनि दाबसे गामियाव खाथियाव आरोना, आं गामिनि मुंखौ बुंला, बे गामियाव माने ओरैबायदि लोमजाबाय थायोमोन, साजाबाय थायोमोन, उदै सानाय, लोमजानाय, खिनाय गोबालाय। नाथाय बिसोरो डाक्टारनाव थाङामोन, बिसोर डाक्टारनाव थाङो, फार्मासियाव थाङो, फार्मासिनि मुलि जायो। बिदिजोंथ' जाया। नों माबा मोनसे जादोंबाथाय मेडिकेलाव थांनांगोन, चेकआप खालामजानांगोन, नायनांगोन, अब्लासो बेखौ हमनो हागोन। दा मेडिकेलाव चेकआप खालामा जायालासिनो उदै सादों, उदै दुनाय जादों, खिनाय जादों, गोबानाय जादों होननानै ओइ फार्मासिनाव थांनानै मुलि जाबा जाया। दा बिसोर गामियाव बिदिनोमोन। ओमफ्राय बिसोर माने सासे मानसिखौ गामियाव गावसिनि गामिनि सासे मानसिखौ दायना होननानै सन्देह खालामोन जाहैबाय। सन्देह खालामो बोसोरसे बोसोरनै बारलांबाय। लास्टआव मा खालामखो बिसोरो, हरनि 10 रिंगानि सिगांथ' 10 रिंगायानो गोबाव हर जायोमोन ना सिगां जौ उन्दैबाथाय। बै समाव मबाइल गैयामोन, इन्टारनेट गैयामोन। बै समाव बिसोरो हरनि समाव लांबाय, गामिनो लांबाय, रायजोफोरनि माखासेया थादों, माखासेया थायाखै। जायफोरा एसे अख्रा बिसोर थाबाय, मानसिखौ हमना लांबाय। ओमफ्राय बिफां बागान दं मोनसे बेहाय लांनानै बिसोरो बेखौ बुथारहैबाय। मा बुंदों बुथारनाया जाहैबाय बिसोरो मानसिखौ दांख्लाबदों सुख्लाबदों आरो लोगोसे बिगुरखौ हादों जाहैबाय। बे बिगुरखौ ओरै हाखावनानै संख्रि सोदोंनो, संख्रि महनसे ना फाल्लासे बिदि लांदों जाहैबाय। ओमफ्राय संख्रिखौ सारना होजोबदों। अब्लाबो बे दायनाया थैयाखैमोननो। ओमफ्राय दायनाया मा बुंदोंनो जोबथायाव, आंनि ताबिज दं मोनसे, बे ताबिजखौ बख', बे ताबिजखौ बख'बा आं थैया होननानै बुंदों दायनाया। नाथाय बे काहानिसो जों खोनानायसो, बेयो जों मेगनजों नुनाय काहानि नङा, बेयो। दा बेनिखायनो माखासेया दायनाखौ फोथायो आरो माखासेया फोथाया। बे कमेन्ट बक्सआवबो दङ, गोबां सुबुङानो दायना फोथायो आरो गोबां सुबुङानो दायना फोथाया। आरो माखासेया बुंदों आंनि आइखौ जोंहानि गामिनि खाथिनि दायनायानो रायदों आरो जोंहा आइया मुलि जाबाबो हामाखैमोन, अजा नायजानायावसो हामदों। बेबायदि कमेन्ट दङ। आं दा बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना जुदि लोमजानाय गोसा जादोंबाथाय मेडिकेलाव थां, हस्पिटालफोराव थां। बेबायदि फार्मासियाव थांनानै बेखौ डाक्टार होना, जोंनि बर'फोरा बांसिनानो फार्मासिखौनो डाक्टार होनो सोरबा। नाथाय फार्मासिया सासे फार्मासिस्टसो, बियो डाक्टार नङा। बिसोर चेकआपबो खालामनो हाया, बिसोर मा जादों मा जाया बेखौ मिथिया। बिसोर जायखिजाया नों माखौ बिगोन बेखौसो हरगोन। दा आं फार्मासियाव थांबाय, फार्मासिनाव आं बिबाय उदै सानायनि मुलि हर। दा फार्मासिया हरगोन उदै सानायनि मुलि, नाथाय बे उदै सानाया मानि थाखाय जादों बेखौथ' मिथिया डाक्टारा, बे फार्मासिया। दा बेनिखायनो बिदियावनो जायो जानांगौ। आं बेखौ मोजाङै बुंनो रोङा, माने मोजाङै आं एक्सप्लेन खालामनो रोङाखै आरोना। नाथाय बिदि जेनेबा माबा मोनसे जादोंबाथाय डाइरेक्ट डाक्टार गिदिराव थां, हस्पिटालफोराव थां, चेकआप खालामजा, मानि थाखाय उदै सादों बेखौ मिथिगोन। दा बेखौ मिथियालासिनो मुलि जाबालाय बे जाखागोन बिदि। दा बेनिखायनो आं बेखौ सानो। आरो माखासेया बुंदों आंनि बायदिबा दायना गैया, दायना बुथारनानै गोबां सुबुंफ्रानो फोरमान होनो हायाखै, बुथारनानै दायनाखौ बुथारदों ओमफ्राय फोरमानबो होनो हायाखै जाहैबाय। ओमफ्राय दा जोबथेसालिनि साजा मोनगासिनो दं सोरबा आरो सोरबा गामिनो केस नांनानै दङ। दा बेनिखायनो दायनाखौ एसे फोथायजायो आरो एसे फोथायजाया। दायनाया डाइरेक्ट गोजाननिफ्राय रायनो हाया। दायनाया मानि थाखाय रायनो हाया होननानै बुङोबाथाय दायनाफोरा जाग्राजोंसो बे जायबा रायग्रा बुस्थु बेखौ होफानो हायो होननानै आं खोनादों।
नाथाय बे बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया। नोंथांमोना मिथिगौबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं खोनानाय बायदिब्ला दायना सासे, जेनेबा आं दायना, ओमफ्राय आं नोंथांमोननि न'आव थांबाय, आं माने मुलि लांफाबाय ओरै, ओमफ्राय आं जेनेबा आं माबा मोनसे जानो नागिरबा नोंथांमोननाव जमा जासिगोन बेहाय, ओमफ्राय आं नोंथांमोननि बे प्लेटाव आं हरसिगोन बा गिलासाव हरसिगोन आं मुलिखौ। अब्ला नों बे दैखौ लोंबाथाय बा माबा मोनसे जाबाथाय अब्लासो नोङो बे बेरामाव गोलैगोन, बेसो रायनाय जाहैगोन बिदि होनना खोनादों। नाथाय बेयो बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया। अब्लाथ' जोंनि जेबो हाथियारनि गोनांथि गैया। जों चाइनाजों इन्डियाजों दावहा जालायबाबो जों दायनाजों रायलायनानै जों बेखौ समाधान खालामनो हागोन, नङा होमबा लोगोफोर? मानो हाथियार नांलायगौ, मानो सिखा नांलायगौ, मानो टेंक नांलायगौ, मानो फ्लाइट नांलायगौ? बे मोनसे, नङा होमबा लोगोफोर? जुदि दायना दंबाथाय रायहरलायदो। बे भुटाननिजों जुदि माजों चाइनाजों इन्डियाजों जुदि दावहा जादोंबाथाय, बा इन्डियाजों पाकिस्तानजों जुदि दावहा जादोंबाथाय पाकिस्ताननिखौ रायहरदो दायनाफोरा, बा चाइनानिखौ रायहरदो दायनाफोरा। बेबो मोनसे एग्जाम्पल आरो। दा बेनिखायनो बे कमेन्टखौ बुंनो थांदों आङो। दा जुदि दायनायानो दंब्ला मानो टेंक नांगौ, मानो फ्लाइट नांगौ, मानो एफाग्राब गावग्रा गिदिर गिदिर हाथियारफोरखौ नांगौ? नाङा, नङा होमबा लोगोफोर? दा बे मोनसे एग्जाम्पल आरो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? आंथ' बेखौनो बुंनो सानो, आं बांद्राय फोथायोबो बांद्राय फोथायाबो। मानोना दायनाया मुलि लोंहोनानैसो रायनो हायो होननानै बुंदों। आरो सोरबा सोरबा बुंदों दायनाया जोंहानि बिफांखौबो रायदों, जोंहानि सैमाखौबो रायदों, जोंहानि अमाखौबो रायदों, जोंहानि मोसौखौबो रायदों। गोबां बाथ्रा मैयानि भिडिअआव गोबां कमेन्ट हरदों आरो माखासे आंखौ दुखु मोनदों दायना गैया होनना बुंनायखाय। दायना गैया आं बुङाखै, दा आं खोमसि फोथायग्रासो होनदों आङो, खोमसि फोथायनाङासो होनदों आङो। नोंथांमोना जुदि दायनानिफ्राय साबधान जानो लुगैदोंबाथाय, जायखौ नोंथांमोना दायना सानदों बिसानाव जेबो जायाबानो जाबाय। आरो नोंथांनि न'आव फैदोंबाथाय बेनि आखाइनिफ्राय जेबो जायाबानो जाबाय। ना मा होनो लोगोफोर? दायनायाथ' बिदि रायनो हायाना, खुं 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 फिस बिदि रायनो हाया दायनाया, मिथिबाय? दा बेनिखायनो नोंथांमोना एसे साबधान जाबानो जाबाय जुदि दायनाखौ फोथायबाथाय। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे दाउट जाबाय थानाय बाथ्राफोरा बेखिनियानोमोन। आं दा बेखौनो बुंबाय। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बुंहरबानो जाबाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि। बे काहानियानो जाहैबाय दायनाया माने खिथुआव खामफ्लाय सिथाबहोनो हायो जाहैबाय, खिथुआव खामफ्लाय सिथाबहोनो हायो। गोदोनि समनिमोन बेयो जों उन्दै उन्दैबाथाय। ओमफ्राय आरो जेब्ला जों एसे उन्दैमोन, बे मोनसे काहानि दंबावो दायनानि। दायना दंमोन जाहैबाय दाबसे गामियाव, दरसे गामियाव, जों गामि खाथिनि, नामखौ आं खोन्थाला गामिनिखौ। ओमफ्राय सेंग्राफ्रा सानफ्रामबो दायनाखौ नेबाय थायो जाहैबाय। दायनाखौ नेयो नेयो, दायनाया फैया, मावजि फैयो। माने दायनाया मावजि जायो जाहैबाय। जोंनो गोदो उन्दैयाव जोंखौ सिगियोमोन, बिराद सिगियोमोन आरो। ओमफ्राय बिमा बिफायाबो होनोमोन मोदाय दङ, दायना दङ, इथिया थांलाबायनाङा, दायनानि खाथियाव थांनाङा, बै दायनासो गोबां बाथ्रा बुङोमोन आरो। ओमफ्राय दासिमबो नाथाय बिजिरसालिया बेखौ, जोंनि बे भारतनि संबिधाना बेखौ गनायना लायाखै। मानोना बे दायना बुथारनाया आयेननि बेरेखा, आरो जायफोरा दायना बुथारदों बिसोरो आयेननि बायदि साजा मोनगासिनो दङ।